खुलुमबाय मानगोनां रायजोफोर जोंनि बर' हारिनि बयनिख्रुइबो 1 नाम्बार हारि फाननानै जाग्राया सोर रायजोफोर नोंथांमोननो प्रुफजों लोगोसे देखायनो थांगासिनो आं सबसे फार्स्टआवनो नैबे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो रायजोफोर नैबे भिडिअ क्लिपआ दासान्दि गोबां भाइराल जागासिनो क'क्राझार सहरनि खाथियाव थानाय क'क्राझार बागिसा मागुरमारि र'ड गौरां ब्रिजनि खाथियाव जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव एबिएमसुआ साइट फर एबिएमसु बर्ड लिरनानै थुनानै दोनदों। दिनै जोंनि बर' हारिनि थासारि जोंनि बर' हारिनि जारिमिना ओरैबायदि दुखुनांथावना जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरा दिनैबो दिल्लीयाव दावहा नांनो थाखाय थांनो गोनां जादों। फारसेथिंजाय जोंनि बिटिसिनिनो सनानि थोरसियाव जाग्रा लिडारगिरिफोरा जोंनि सनानि हा हु थामोनथा मोनथायफोरखौ सानफा एफा गुबुन हारिनो फाननानै जागासिनो दं। दा नेक्स्ट पइन्टआ जादों जोंहा मेक एगेन ग्रेट बिटिसि गभर्नमेन्टआव दिनैहाय अरां सानसेयारि हाथायाव बर' बिमाफ्रा जौ संनानै फाननायखौ अरां पुलिस थानानि बिबानगिरि हिरकजयति दासनि बिथोन बायदियै साब इन्सपेक्टर सुरजित हाजरिकाया जौ लखबना होनाय बे खामानिखौ नुनो मोनदों। रायजोफोर बेसेबां दुखुनांथावना नोंथांमोनाबो नायलांनो हागोन। Tahu panik gelapan bu, sop panik banyak. Ada. Gelapan lagi ya? Mungkin bukan.
아니 아니 여기도. Jangan mau naik sore, apa? Nanti last tahun. Alu kota sih. Itu pemberi kisah lagi. Marok. Thank you for watching. Rise for Bekin and Simon. Bye.